खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 13 फेब्रुवारि 2021 सनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि साननाय एबा लुबैनायफोरा जाफुंनाय नङा। गोसोआव गोजोननाय गैयै जागोन। गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्रांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन आरो खहा जानोबो हागौ। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। गुबुना खहा खालामनो नाजागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफोरा फेलें जागोन। मानिबा जाहोनाव गोसो बायगोन। जेबो गोदान हाबायाव आखाइ होथ'यैआनो मोजां होनजायो। गुबुननि बोसोन लानानै खामानिखौ मावनांगोन। सिनाय मोनै सोरबा सुबुंखौ फोथायफ्लांनानै गोबां खहा जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। अदेबानि नाङा फाङा खरसायाबो बांफागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिसोरनि हेफाजाबखौ मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। जायखि खामानि मावा मानो जेरावबो जाफुंसारगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्राबो फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन आरो हेफाजाब मोनलायगोन। समाजाव मान बांगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थानायजों लोगोसे बिमा बिफानि अननाय आरो बोरखौबो मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। सोरनिबा सायाव सन्देह खालामफ्लांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन नाथाय गोब्राबै मावनांगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। समाजाव मान मोननो हागोन। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायहैयोब्ला मोजां फिथाइ मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जागोन आरो अनजासोगारगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बयजोंबो अनसायजागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। कन्या राशि।
दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन, समाजाव गोबां मान मोननो हागोन। गुबुनखौ बांद्राय फोथायोब्ला खहा जानो हागौ, सोरबा लोगोजों बाख्नाय जाफ्लानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। तुला राशि, दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रांथिनि गोनांथि जागोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, गोसोनि साननायफोरा देबर नांगोन। मावनो लानाय खामानियाव गोबां जेंना नुजाथिगोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव जेंना नुजागोन, लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो जानाय नङा। वृश्चिक राशि, दिनैनि साना जोबोर मोजां, समाजाव लोगो लेवा बांगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाब आरो अननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि लुबैनाया बांगोन। लोगोफोरजों गोरोबनो रोंगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। धनु राशि, दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन। गोसोनि जिंगाया बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, लोमजानाय मोनगोन। न'खराव अननानै फैगोन, बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां थानाया गाहाम। गोसोखौ जोबोर दरसि दरसि मोनगोन। गुबुनखौ बांद्राय फोथायोब्ला खहा जानांनोबो हागौ। मकर राशि, दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि, दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोआव जिंगाया बांगोन। गोसोनि साननायफोरा देबर नांगोन। गोसोआव नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव मान मोनगोन। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों बहाबा लोगो मोनज्लायगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम।
मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरबा आंगो लोगोजों एना एनि जानो हागौ। गोसोआव जोबोर गुलुं गुजुं साननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सोरबा सुथुरा गाज्रि नोजोर होखोमागोन। गुबुननि थाखाय गोबां खहा जानांनोबो हागौ। सांग्रांथिनि जोबोर गोनांथि दङ। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।